निउस बुथुमगिरि आरो गासै माने निउस नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोदान बोसोरजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै जोङो हठात जथुमनायानो जाहैबाय माने जोंनि जानो गोनां जिथु चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि बाइनारियेल कनफारेन्स काम सेकेन्ड एवार्ड सारमनि प्रग्राम बेखौ जोङो 13 जानुवारियाव बरला गावथें फाख्रि प्लेग्राउन्डआव खुंनो आखायाव लाबाय। दा जोंनि प्रग्रामा सानसेनि हाबाफारि माने फुंनि 13 थारिख जानुवारियाव जागोन। फुंनि 8टानिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ बेखेवजेनगोन। माने 8टायाव जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लागोन। दा ओमफ्राय जोङो फुंनि 8:30 रिंगायाव मुंख्लंखौनो जों बिबार बावनाय लागोन आरो बावजेनगोन बाव भाइस प्रेसिडेन्ट बावगोन आरो फुंनि 9 रिंगायाव रेजेंगा जानाय आरो बिदिनो 9:30 जौस्रां बेखेवनाय बिदिनो जोंनिया मेन जिथु प्रग्राम एवार्ड जिथु बेखेवगोन बिनि टाइमा माने 5 रिंगानिफ्राय जागोन। बे माने जोंना ओरै जागोन बाव ओरै एवार्डआ मोनसे होयोबा ओरै डान्स जेनेबा नोङो मोसानाय गान खननाय बे जालांबाय थागोन आरो बेजों लोगोसे माखासे आलासिफोर फैगोन जोंहा बिथांमोनखौ सिनायथि होगोन आरो आलासिफोरखौ जोंहा सिडिसि बिसानिफ्राय जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो इनभाइट खालामदों। बियो जोंनि सिडिसि बिसानिफ्राय जोङो सेन्ट्रेलनि माखासे बिबानगिरि बिथांमोनखौबो लिंदों आरो 16टा डिस्ट्रिक्टखौबो जों लिंदों आरो बिथांमोनखौ जों फैगोन होननानै आसाफारियाव दङ आरो बिथांमोना फैगोनबो। बेखायनो नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ बयखौबो जोंनि बे प्रग्राम जानो गोनाङाव लैहोर फैनानै जोंनि बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। दा जोङो बाव मोननै हाबाफारि मेन लादों। बाव मिउजिक भिडिअ आरो शर्ट भिडिअ बाव मोननैयाव जोङो एवार्ड होनाय हाबाफारि लादों। बाव मोननै मिउजिकआव मोनसे बासिगोन ओमफ्राय जिथु शर्ट मुभिआव मोनसे बासिगोन। बे मोननै हाबाफारियाव जोङो माने एवार्डखौ होगोन आरो ओमफ्राय माखासे दङ जेनेबा केटेगरि बे जेनेबा लाइन जेनेबा बाव मेकआपमेन थागोन बा बाव सोरबा डाइरेक्टर थागोन बा बाव नोङो एक्टर एक्ट्रिस बेफोर थाजोबगोन। बेफोर मोनसे बिसोरखौ बासिगोन। टटेल 28टा प्राइज जागोन आरो जोंनिया गासै 28टा। आरो आङो बेखौनो खावलायो जोंनि बे प्रग्रामाव साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ माने जोंनि बे प्रग्रामाव फैनानै बयबो सापर्ट खालामगोन आरो जोंखौ थुलुंगा होगोन। आं बेखौ आफादगिरि जानानै मिजिंथिबाय। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.